हेलौ नै लोगोफोर आं मा देखायनो नागिरदों नोंसोरनो जोगोनारा नायलाय बेसेबां दाब्ले ब्ले साइसथार नै दानखावबा माबायदि जागोनथाय नायलांदो लोगोफोर दाख्लैनो लाबोनाय अमा गोरानजों संगोन आं नायलांबानो जाबाय ना लोगोफोर माबायदि जायो मोनामबायबो एसे प्लास्टिकआ दै आया गिदिरथार दानलायनो हालायैहाय ख्राव ख्राव आरो आयु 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 फिसा मालासो मोनजागोन मोजां माबायाबा खस्थ' दङ नै गिदिरखौ हाबाबो ना हाइस गोथाव जागोन बायदि ख्राव ख्राव जोगोनारालाय बरिया अमा रानफुनलाजों होनसै होबाय नायदो ख्राव ख्रावथार गोथाव जागोनदां गोथाव जानोसै जानाय नायलांबाय था लोगोफोर दे हानायखौबो माथो दंबावो संनाय खानाय मानाय देखायाबालाय ना लोगोफोर मोजांहाय नै जोगोनारा गोथाव जाखागोन अमा रानफुनलाजों प्लास्टिकआव सोनानै दोननाया नै एसे माबा जाबायमोन प्लास्टिकजों बे हानाखिसै नालाय गिसि दै थानाय हाख'नानै लानोसै बोरै जागोनदां अमाजों गोथाव जाखायो जोगोनारा अमा रानफुनलाजों दाख्लैनो लाबोदोंमोन ना जानाय जायाखै मिलायाखै माने दा हाखांनायखौ लांसै आरो आं हाग्रा लांनि दे लोगोफोर नायलाय बेसेबां साइसनो जोगोनारा ओरैबायदि मोजां कालारफुलखा हाखांबायानो संनोसै सुनानै जा मोजां जोगोनारा हाबाय हाखांबाय नै साइसथार नैलाय आलुखौथ' जाया अमा गोरानजोंसो पियास सामब्रामफोर हादो रोहो रोहोथार बेयावनो बेहायनो संदो अरदाबावनो गुसुथार नालाय ओरै खुवाया दासिमबो दङ 8था जाबाय 8:30 जाबाय होमबाबो नै खुवा बिराद खुवायानो खुवा दे लोगोफोर बिदिबा आं संग्रोनि हनै खुमब्राया जोंना थाइनै दङ गिदिर गिदिर हांसोजोंसो जागोन बेखौ नोंसोरनो खिन्थाग्रोबाय आं दे लोगोफोर संग्रोनोसै दे लोगोफोर नै आं दहाय जोगोनार हाबाय थानायाव बुंदोंमोन ना माबाजों अमा गोरानजों होननाया दाना मानि बेखौबो बावदोंसो दाउ लकेलबो दंखायोमोन नालाय नै दाख्लै जोंनि फंबायमोन हरनायानो मैया मोनजायैनि थानायखाय दाउ लकेलनि बुरजा दंखायो दाउ लकेलजोंनो संसै जाहैबाय आरो जोगोनारखौ दानिया बिदिबा नायलांदो अमा गोरान होननाया अमा गोरानजों सङाखिसै आरो दाउजों लकेलजों संसै अराबो फुरा गिदिर गिदिरखा नालाय नै तेजपाता होनोसै पियास होनोसै
बुरजाथारमोन हरनाया दाख्लै बोथिसे जाबोबाय दिनै बोथिसे न'आव फिनाय ओरैबायदि टेस्टि जाखायोना बेदरफ्रा मस्ला मस्लि होनाय बानलु देनाय सामब्राम गुफुर देनाय हरजोब्बाय बाहेरायाव संनायानो मजायानो आलदाखा माने अराव बनजों संनायानो आरो दाथ' गुसु बोथोर नालाय गुदुं आराम जायो आरो दासिमबो नुवाखै खुवायानो खारा खुवा खारा दाबो मस्ला मस्लि होनानै दै रानग्रोबावबायसो माने आङो फुरा होबा आरो मिन्थिखानांसिगौ नोंसोरबो बांद्राय गासिबो ए टु जेड लायोबा गोलाव जाथारो नालाय दानिया आङो जोगोनार होनोसै दे मोजां एवखाबाय बेखौ जोगोनारखौ होनानै एवनोसै बिराद साइसनिखा जोगोनारा दबजासे एवखानोसै मिगालाव मांस लकेल मिगालाव दिया बनाइছে लोकल मुर्गी दिया दै होबाय नै रुइनायनि रुइखाबाय एवनायावनो होमबाबो एसे मोजां रुइनायनि